আমার बेंटल लागिरे थाना एसबीआई खाथियावनो नै बेंटलाव थांबाय ओरैबो फैबायना नै ओरैबो नै गोजौआव खामजोबबाय सेस दे 15-20 मिनिट आयु थाय गैले खामजोबगोन इयो आयो दैयाव फैबावासै होनदां सेसले खामजोबबाय सेस Mama dongmोन ना कम्पिउटार दंमोन nomorku munci ando fire brigade ada jointin dukkan खामजोबबाय এখানে পানি মোটর থাকলে এখানে মারা গেল করে বাই disuruh ada jointin dukkan खामजोबबाय এখানে পানি মোটর থাকলে এখানে মারা গেল করে ओरैबो सेस साफा गोजौआवबो नै खामजोबबाय ओरैबो फैबावबायसो नै सेस खामजोबबाय बे बालथिङावल' लायबाय थादोलै बालथिङाव दैखौ बोरै खामखो सेस बालि जाना हो बालि